लोगोफोरा साबेसे दंमोन? साबा। बमाया बेसेबां बुरजा लाबोदोंमोन बमखौलाय? 10ता बम लाबोदोंमोन। ओमफ्राय नोंनि न'आवनो गावनाय ना बेलेगाव? अ आबैमोननि सिलायावसो। एसे साबधान जा। सासे गथ'आ नै जोंनि गहपुरनि आरो नैबे जाहैबाय गहपुर गरहागा माने 1 नं गरहागायाव जानाय जाथाय आरो सासे उन्दै गथ' दिवालीनि मुङाव बम गिदिर लाबोदोंमोननो। बम गिदिर लाबोनानै बम गावनायाव माने गुस्थियानो जिलांबाय। दा माब्रै जिदों आं बेखौ नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थानो नाजागोन। दा राजायाथ' माने एसे रायज्लायनायाव एसे प्रब्लेम मोनदों नालाय दा आङो बेनाव फावफोरखौ आं सोंना लागोन आरोना। दिवाली फैब्ला जों उन्दै गिदिर गासिबो बम गावनो लुगैयो नङा होमब्ला? आं नोंथांमोननो मोनसे भिडिअनि गेजेरजों मोनसे एक्सपिरियेन्स खिन्थानो नागिरदों। सासे उन्दै गथ' माने दिवालीनि मुङाव बम गावनानै बे उन्दै गथ'नि गुस्थिया जिलांबाय। दा माब्रै जिदों आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों प्रेक्टिकेल खोन्थागोन आरो नोंथांमोनाबो साबधान जा। बेबायदि आरो इयुनाव रावबो बेबायदि गोरोन्थि खालामनाङा उन्दै जा गेदेर जा। मानो होनबा बे मोनसे बारुदसो नालाय बेजों दे माबा मोनसे खहा जागोन। दा दिनै गथ'आ एसे एक्सिडेन्ट जाबाय, गोबां गिदिर एक्सिडेन्टआनो आरोना। दा बे गथ'नि गुस्थिया जिनानै दङ। सोंना लागोन बे गथ'आ माब्रै बमखौ गावनायमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय। राजा नोङो बमखौ माबायदि गावनायमोन बे खुरैजों नों खोन्थानो हागोन नामा? बेयाव बे ओरै जिरायलाय। नों बेयाव बमखौ दोनबाय आरोना। बमखौ दोननानै बेनिफ्राय बिदि खोब्बाय आरो। आं नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन माबायदि बम गावनानै दिनै बे गथ'आ गावनि गुस्थिया माने जिनानै थांखो। दा जोबोद गाज्रि गथ'आ। दा एसे मोजां जागोन बायदि उनाव लासैनो जाखागोन आरो डक्टरनो नायदों नालाय। दा बेयाव बमखौ सोदोंमोन आरो नोङो। बमखौ सोनानै बेनि उनाव लगायबाय। लाइटारजों लगायदों ना सलायजों लगायनायमोन? सलायजों लगायदोंमोन। सलायजों लगायनानै बिनि उनाव खारबाय आरो ना। मानसिया ओरै खारबाय। बिदि खारबोबाय जाहैदों आरो ना। बिदि खारबोनानै बिनि उनाव बेराखैमोन आरो बमा। बेरैयाव माने बे बमखौ नोङो बैयाव नायहैबाय आरो बेरदोंना बेराखै खाथियाव थांबाय ना। होमबा नोङो ओरै फैदो। बिदि नायफैदोंमोन आरो ना। नों गादोंसोमोन बेयाव? मानो बेराखै होननानै गादोंमोन आरो। माने बम गावखांबाय, गावखांनानै सोनानै बेनि उनाव मानसिया साइडआव थांबाय। ओमफ्राय बमाथ' थाब बेरासै नालाय आरो खायसे बमा माने थाब बेरनो नागिरा। बै जि बमनि मोनसे खुन्दुं थायोना बे खुन्दुङा एसे गिसिब्ला माने एसे जोदोब्ला माने लासै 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 खामलाङो आरो ना। बिनि उनाव नोङो गोबाव जानायखाय माने बमा मानो बेराखै होननानै होबाय नोङो बिदि गादोंमोन आरो ना। गानानै फिउ बेरलांबाय आरो। खत्म गया। बमा बेरनानै मानसिया माने बेलथायनानै गोजान मोनहैबाय आरो। मोननानै बेनि उनाव बारुदा नांदोंना ना नैबे माबा खुरियासो नांखो? खुरियासो बलावदों नामा होमबालाय? होमबा खुरिया माबा बिदि मोजां खुरि नङामोन नामा? गावख्लाबनायमोन। गावख्लाबनायमोन। खुरिया गाज्रिमोननो गावख्लाबनायमोननो माने। आं दासो बुजिदों जोंहा फंबायनिफ्राय मोजां बुंबाय। जों सानदोंमोन माने खुरिया बिरखारनानै बमासो माने नांबाय नामा बेबायदि सानदोंमोन। अब्ला माने खुरिया एसे गोबायमोन आरो ना। गावनाय जागौमोन। खुरिया गावनायमोन जानांगौ। नैबे राजानि गुस्थियाव नांनानै राजानि गुस्थिखौ खहा खालामबाय। आच्छा नों दिनैनिफ्राय बम गावगोन ना गावला? दिनैनिफ्राय गावथारला। आरो गावब्लाबो बेबायदि गावनो नांला। आरो आं नोंथांमोनखौबो खावलायो जोंनि उन्दै जा गेदेर जा जोंहा फंबाय बिनानावमोनखौ जुदि बम गावोब्ला बेबायदि खालामनानै माब्लाबा गावनाङा। बम गावोब्ला आखायाव लानानै गाहरनानै गाव बेबायदि खोबलायलायनानै बेबायदि खेला धेमालि खालामनाङा। दिनै बेबायदि खेला धेमालि खालामनायावनो जोंहा उन्दै राजाया नै माबायदि अबस्था जानांदों, बेसेबां गाज्रि जानांदों नै। दाखालिबो आसि बमाजों गारदेरना होनानै बे आखाइनि दागोआ आसि बमाजों खामनायसो बै मोनसे दागोआ आखाइयाव। दे बिदिब्ला।